বিটিসি নির্বাচনত 80% অধিক মুছলমান সংখ্যালঘু ৰাইজৰ ভোট লৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিছিলে। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट टपिक, नोंथांमोना नायलांब्ला बुजिगोन। लोगोफोर थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ, बयबो बुजिखादों जिहेतु जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बेखौ दाफुंबाय आरो बे सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड CSB दाफुंनायाव गोबां माखासे बाथ्रा बेले बेजे ओंखारदों जाय मुस्लिम हारिनिफ्राय ABMSUफ्रा गोख्रों माखासे अजद दैखांदों बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव। तो CSB बोर्ड दाफुंनायाव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड दाफुंनायाव मुस्लिम हारिनिफ्राय रावबो सोद्रोमा थिसननाय जायाखै। दा बेखौ लानानै गोबां खुद्रिसारदों आरो अल बिटिसि माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन ABMSUआ माखासे बाथ्रा फोरमायदों बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव। तो बिथांमोना बुंदों जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव 80% भट मुस्लिमफोरनिफ्राय भट लानानै हाग्रामा महिला सार बिथाङा देरहासार जादों आरो गभर्नमेन्ट दानो हादों। नाथाय दिनै मुस्लिम हारिनिफ्राय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बे दाफुंनायाव रावबो मुस्लिम हारिनिफ्राय सोद्रोमा थिसनाखै। बेखौ लानानै खुद्रिसारदों। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ एसे नायग्रो। আমি সদৌ বিটিআৰ সংখ্যালঘু ছাত্ৰ সন্থাই আজি দুখৰ বিষয় যে প্ৰতিক্ৰিয়া এখন প্ৰকাশ কৰিব লগা হৈছে। যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত 80%তকৈ অধিক মুছলমান সংখ্যালঘু ৰাইজৰ ভোট লৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া বিপিএফ চৰকাৰ গঠন কৰিছিলে। কিন্তু আজি দেখা গ'ল যে চেণ্ট্ৰেল সিলেকশ্যন বোৰ্ড তথা CSB বোৰ্ড যিখন গঠন কৰিলে মুছলমান শূন্য এখন বোৰ্ড গঠন কৰিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই। এই কাৰ্যক আমি এক কথাত সদৌ বিটিআৰ সংখ্যালঘু ছাত্ৰ সন্থাই চমুকৈ ABMSUৱে ধিক্কাৰ জনাইছোঁ আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ অতি কম সময়ৰ ভিতৰত মানে 24 ঘণ্টাৰ ভিতৰত এই যি বোৰ্ড গঠন কৰিছে আমি ABMSUৱে মানে এক কথাত ক'বলৈ গ'লে এইটো অবৈধ বুলিয়ে ক'ব লাগে। কাৰণ সেকেন্ড লাৰ্জেষ্ট পপুলেশ্যন বিটিসি তথা বিটিআৰত মুছলমানবিহীন এখন বোৰ্ড কেনেকৈ গঠন কৰিব পালে? এইটো কোনখন নীতিৰ আধাৰত গঠন কৰা হ'ল? গতিকে আমি ABMSUৱে স্পষ্টভাৱে দাবী উত্থাপন কৰিছোঁ 24 ঘণ্টাৰ ভিতৰত এই বোৰ্ড হাল সলনি কৰি মুছলমান এজন প্ৰতিনিধিক যদি তাতে অন্তৰ্ভুক্ত কৰা নহয় আমি সদৌ বিটিআৰ সংখ্যালঘু ছাত্ৰ সন্থা ABMSUৱে ভয়ংকৰ গণতান্ত্ৰিক আন্দোলন গঢ়ি তুলিবলৈ বাধ্য হ'ম। তাৰ লগে লগে আমি BPFত থকা সংখ্যালঘু নেতাসকলক আহ্বান জনাইছোঁ আপোনালোকৰ যদি অকমানত জাতীয় চেতনা আছে তেন্তে নৈতিক স্বীকাৰ কৰি পেলাই দল ত্যাগ কৰক, অন্যথায় আপোনালোকৰ দলৰ ভণ্ড নেতাজনক মানে প্ৰেছাৰ ক্ৰিয়েট কৰক যাতে 24 ঘণ্টাৰ ভিতৰত প্ৰয়োজনত 12জনীয়া কমিটি কৰক, মানে গাইডলাইন এমেণ্ডমেণ্ট কৰি হ'লেও মুছলমান মানুহক কিন্তু নিযুক্তি দিব লাগিব। অন্যথায় আমি ABMSUৱে কোনো পদ্মে বহি নাথাকোঁ। সন্মুখত 26ৰ বিধানসভাৰ নিৰ্বাচন আছে, বিটিসিত 15খনকৈ চিট, মুছলমানৰ বহুতকেইটা চিট আছে। আমি কিন্তু হাগ্ৰামাৰ BPFক দেখাই দিম স্পষ্টভাৱে কিমান পানীৰ মাছ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সদায় মুছলমানৰ লৈ ৰাজনীতি। আমি কিন্তু এইবাৰ এনেকুৱা কুটিল ৰাজনীতিক সহ্য নকৰোঁ। গতিকে 24 ঘণ্টাৰ ভিতৰত এই কমিটি হাল সলনি কৰি মানে গাইডলাইন এমেণ্ডমেণ্ট কৰি হ'লেও মুছলমানক নিযুক্তি দিব লাগিব, অন্যথায় ভয়ংকৰ আন্দোলন গঢ়ি তোলা হ'ব। थारैनो नोंथांमोना बुजिबाय ABMSUनिफ्राय माखासे जि बाथ्राखौ फोरमायदों नोंथांमोना रोखा रोखा बुजिबाय। स' बिटिसि गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड दाफुंनायाव मुस्लिम हारिनिफ्राय रावबो सोद्रोमा सासेबो सोद्रोमा थिसनाखै। बेखौ लानानै बिथांमोना खुद्रिसारदों आरो फैबाय थानाय समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों खुद्रिसारगोन होननानै बिथांमोना रोखा रोखा फोरमायदों। तो जानांगौ थांनाय बिटिसि इलेक्शनाव गोबां खोथा होबोनायमोन BPF जितु पार्टिया इलेक्शन देरहानो थाखाय इलेक्शननि सार्थआव, जेरै ABMSU अल बिटिसि माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन। स' बिथांमोना अनलि बिटिसि ओनसोलनि थाखायल' बे स्टुडेन्ट इउनियन ABMSUआ। थ' बिथांमोनखौ माने खोथा होबोनाय हिसाबै दा बे खोथा होनायखौ फैमाल खालामनायनि रागा जादों। दा बेखौ नोंथांमोना मिथिदों। थ' देरहासार जानो थाखाय बिथांमोना रादाय होबोदोंमोन, नाथाय रादायखौ लाखियाखै। दा बेखौ लानानै बिथांमोना ओरैबायदि बुंदों जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव 80% BPFआ मुस्लिमफोरनिफ्राय भट लानानै देरहादों। नाथाय जुदि फैबाय थानाय समाव जुदि मुस्लिमफोरखौ बेफोरबायदि नासयनानै दोनोब्ला बा मुस्लिमफोरनि सायाव जुदि बेफोरबायदि जेबो चान्स बा खाबु होआब्ला बिनि फिननायखौ मुस्लिमफ्रा फैबाय थानाय समाव हाग्रामा महिला सार बिथांखौ होगोन आरो फैबाय थानाय जितु बिधानसभा इलेक्शन MLA इलेक्शनावबो बिनि फिननायखौ होगोन आरो फैबाय थानाय उननि समावबो हाग्रामा महिला सारनि जितु बेफोरबायदि खालामनायखौ फिननाय होगोन होननानै बिथांमोना गोख्रों रावजों फोरमायदों।
थ' गोबां खोथा होबोनाय हिसाबै बिथांमोना फैमाल खालामनाय हिसाबै बेखौ माने दुखु मोनदों दा फोरमायदों आरो बे बाथ्राखौ दा बिनि सायाव नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नोंथांमोननि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना बयबो मिथिखायो बयबो बुजिनो गोरोंखा बेखायनो नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा फोरमायनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय